खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअआव बयखौबो आरो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावबाय स' दिनैनि भिडिअआ दिनै सानडे आरोना लोगोफोर ओमफ्राय गिर्जा गबाय ओमफ्राय आनैया आंखौ गावसिनाव दसे लिंहरबाय आरो मानि थाखाय लिंहरदों आं मिथिला आरो ओमफ्राय मानो लिंहरदोंथाय ओमफ्राय बिनिनि गुसुं ब्लग नोंसिनो दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर मोजां जायाबाबो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांगोन होननानै आसा थाबाय लोगोफोर गिर्जा खाथियावनो आरो आनैमोनाबो जोंहा नैबे हाइरडनि ससे थांनांगौ नालाय ओरै ससे हाबनांगौ नालाय ओमफ्राय दा हाइरड मोनफैबाय आं नै लोगोफोर सान्दुङा दिनै बिराद गोसा मैयाबो गोसाखामोन नायलाय सान्दुङा मोजां लायदों आनैमोनाबो बे गिर्जा खाथियावनो आरोना लोगोफोर सान्दुङा बिराद गोसा फैसिगोन आनैमोननि न' मोनफैबाय आरोना आनैया मा खालामदोंथाय र' भिडिअ लादोंबा आयाव जालायगोन बियो आनै लोगोफोर आं आनैमोनाव मोनफैबाय आरो हाबफैग्रोमोन आं ओंखाम संग्रायाव थाफैखाबाय नै आनैया ओंखाम जानोसो लिंहरदों आरोना लोगोफोर आंखौहाय मा ओंख्रि संदों आनैया र' दा जानायखौ दिन्थिलांगोन आङो दा लोगोफोर आं बानलु राजाबो जाफागोन आरोना ओमफ्राय नै बेखौ एसेल' जागोन बेखौहाय इयाव खानोसै आङो आलु बिरादनो नङा आखाइ आलु जोबथारगोन इसिबांबो जागोन आङो आनै जागोन नोंबो आङो बेखौ जासिगोन एबारहाय नै लोगोफोरा ओंखाम जानोसै ना बाथोन ना फ्राय ओमफ्राय सबाय ना गोराननो ओमफ्राय नैबे फानलु राजा नैबे आलु अमा नैबे पापर एवनाय नैबे ना एवनाय ओमफ्राय नैबे ओंखाम लोगोफोर आं जाबाय थानोसै बिराद मोजां मोजां खायद' संबाय आनैया आं जानोसै ना आं होनोसै नेनाय नोंखौ नों हानना लादों होनबादों आं बेखौ गोरा गोरैबा गोरलैबा लोगोफोर आं आनैमोननिफ्राय फैफिनबाय बिराद जाबाय आरोना बिराद गोथाव गोथाव संना जाहोबाय आनैया ओमफ्राय दा आङो गाबोन न'आव थांगोन नालाय लोगोफोर ओमफ्राय उदालगुरि टु बङाइगाव थांगोन आं लोगोफोर गाबोन ओमफ्राय दा बाबानो जाहानो खोमा बिबार मोनजाफेराखैनो बेखौ एसे लोगोफोर जों दा आइजों आंजों बारियाव थांनो नागिरदों नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो गाबोन थांगोन आरोना आं न'आव लोगोफोर उदालगुरि टु बङाइगाव थांगोन आरो गाबोननि ब्लगखौबो नोंसिनो एसे देखायलांसै लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांजोब आंबा बयनिखौबो नायो भिडिअखौ नाया सानोदां लोगोफ्रा नायो एमबिया जोबलायो आंहा रिसार्जबो जोबसिगोनसो ए दानि जुगावलाय दाउ अमा लायाबा फैसाखौनो मोनला आया नुजायानो लोगोफोर नुजायानो आया हारसिं जासिगोन नै फाफ्लियाव दैनायखौल' नायदो नै मोख्रा नाजाय बान्द्र नाजायनो लोगोफोर बिदि जायो न' इसोरा गासैखौबो समायना सोरजिखादों माबा मोनसेजों लानानैथ' समायगोन सोरहाबा मेगन गिदिरजों सोरहाबा गुन्थुंजों आंहाथ' गुन्थुङानो गैया लोगोफोर ओमफ्राय सोरहाबा फिगारजों न' सोरहाबा मेगन रेखाजों गासिखौबो मोनसे मोनसे बेलेग बेलेग इसोरा माजों समाय बेखौनो हरखादों बेखौ बखिबाय जोंहा माइ हाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जों बेखौनो एसे नायनो फैबाय आरो ओमफ्राय आं गाबोन थांसिगोन नालाय बङाइगावआव उदालगुरि टु बङाइगाव सान्दुङा नै बिराद गोसा दाबो बेलासिबाय बेलासिनियालाय ओमफ्राय माइ हानो एसे नायनो फैबाय आरो दुब्लि माबाखौ माइखौहाय
मानसिफोरनिया बाङाय हायाखै आरो जोंनिया हाबाय लोगोफोर जोंहा माइया हाखांजोब्बाय आरो ओमफ्राय नै इदि गालाङो आरो एसे रानहोयो ओमफ्राय बेखौ सटसिगोन आरो हैनो माखासे सरजोब्बाय बै फसंना दोनजोब्बाय आरो ओरैहाय हाजोब्बाय ओरैहाय ओरै बारि माखासे दङ आरो ओरै हाजोब्बाय जोंहा माइया हानो हाजोब्बाय ओंखाम गोरलै मोनजासिगोन सान्दुङा बिराद गोसा लोगोफोर थाबायै आयौ बारि मोनफैबाय नै बिराद गरम जोंहा माइया हाजोब्बायनो लोगोफोर ओरै माइया हाजोबो जोंहानो ओरैहाय ओरैसिम ओरै हाजोब्बाय आरो माथो गोरलै गोरलैसो नायै हरैबो दङ नै बे देरबाय आयै लावा सोर ए नै देरबाय ओरै दंबावो आइया मोसौनो एसे गांसो हाबाय आरो मोसौनो एसे लांसै गाइखेर लोङोना बेयावसो आराम थाबायना मेंबायहाय लोगोफोर दसे जिरायबाय आङो आयु गरमथार